Dini Durga Puja basani arena kasman beखौ नायनो फैदोंमोन दा लाबोग्रोबाय बिसिम लामा थाथ'बाय आं दा नायनोसै आरो लामा थाथ'नानैनो Bravo, Bergamo, गाड़ी में भाग, लागेला Hello guys, आंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौ बरायनाय थाबाय हरदांसा चेनेलाव थ' आं दुर्गा मुर्ति बासानाय होनायखौ नायनो थांदोंमोन आरोना बेखौनो नोंसोरजों लोगोसे शेयार खालामनाय जाबाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक होलांदो लोगोसे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होलांदो आरोना थ' भिडिअ बेखिनियानोसै होमबा नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय